खुलुमबाय, स्टुडिअ दं आं खिलिखां ब्रह्म। खुंग्रिं भावरागुरि गामिया गाजा गोमजायै खौसेथिनि नेरसोन महरै खुंगा थामथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। आथिखालाव बर'फ्रा रंजालि बैसागु फोरबोखौ गावबा गावनि गामिफ्राव गाजा गोमजायै जोबोद आब्रुथिनि गेजेरजों फालिनाय जासै। सैत्र दाननि जोबथा एबा संक्रान्ति साननिफ्राय लानानै बैसागनि 7 सानसिमनि गेजेरहालागै रंजालि बैसागुखौ बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों फालिनाय जासै। बैसागु फोरबोआ बर' माहारिनि मोनसे बयनिख्रुइबो देरसिन फोरबो। बैसागु फोरबोआव बर' माहारिनि राव हारिमु, आसार खान्थि, धोरोम आरो गाननाय जोमनायफ्रा बेरखाङो। बैसागु बोथोरनिफ्रायनो जोंनि बर' गामिनि रायजो जानायनि सावगारिया बेरखाङो। बेबादिनो दिनै बैसागनि 5 खालार खालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं भावरागुरि गामिया गामिनि खौसेथिखौ लाखिनायनि थांखिजों सानसेनि हाबाफारि लानानै गामिनि गेवलां फोथाराव मोसानाय, खेला दुला, बादायलायनाय बायदि बायदि हाबाफारि लानानै रंजालि बैसागुखौ फालिनाय जायो। नोंथां ससियेल मिडिया मोननिसिम गोजोननाय जासिग्रोबाय आरो सारा बर' माहारिनिसिम आङो बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। आङो दिनै खुंग्रिंनि सिङाव थानाय नैबे बावरागुरियाव आलासि महरै नुजाफैनो मोननानै आरो आं हांख्राय हरजानानै बिथां बावरागुरि गामिनि लाइमोन स्पर्टिं क्लाब आरो लोगोसे बैसागु फोरबोखौ खुंफुंनो लानाय सोद्रोमा बिथां आफादगिरिजों लोगोसे गाहाय लिंथुमगिरि आरो गामिनि सोद्रोमा बयनिसिमबो आङो गोजोननायखौ जासिदों। दिनैहाय जे बैसागु फोरबोआ जोंनि आसामनि थागिबि बर' माहारिनिनो मोनसे बयनिख्रुइबो देरसिन फोरबो। जिहेथु बे फोरबोआव जोंनि बर' माहारिनि आसार खान्थि, राव, धोरोम, गाननाय जोमनाय, हारिमुफ्रा बेरखाङो आरो बे बैसागु बोथोरनिफ्रायनो जोंनि गामि ओनसोलाव रायजो जानाय बै रायजो जागिरि आबादारि मावनानै जाग्राफोरा बैसाग जोबखांनायनि उनावहायनो आबाद मावनाय आरो गावनि संसार जानायखौ दैदेनलांनांगौनि थाखाय बिनिफ्रायनो जागायो। बिसेसखै बुंनांगोन जोङो गामियारियाव थाग्रा हिसाबै जोङो बैसागुखौनो बांसिनै जोंनि बर' माहारिया फालियो आरो बे बैसागु बोथोरावनो जोंनि माखासे समाजारि बादफ्राबो सोलिबोदों। जेरैहाय जोङो बैसागु समाव गुबुन गुबुन ओनसोल लायै ओनसोल मोसौ थुखैनाय हाबाफारिया एखमबा संक्रान्तियाव सोरनियाबा जायो, सोरनियाबा बैसागु 1 थारिखआव जायो। दा बिनि उनावहाय जोंहा मोसौ थुखैखांनायनि उनावहाय जोङो मोसौखौ मोजाङै थुखैनानै जोङो गाब रंगिना संगिना फुननाय, बेनि उनावहाय लाव फान्थाव माला बिबार गानहोनानै जोङो दिरुं गोदानजों बरायलांनानै जोङो दुब्लि बारियाव हगारहैनाय बे खान्थिफ्रा दङ। आरो बैसागु बायखांनायनि उनावहाय जोंहा मोसौनो गानहोखांनायखाय लाव आरो फान्थाव बेखौ जों बर' माहारिया जाया, बेयो जाहैबाय बैसागुनि मोनसे बादखान्थि। बेजों लोगोसे जोङो बुंनो हायो बैसागु बोथोर एबा बैसागु होनोबा बैसाग दाननि 1 अक्ट'खौनो जोङो बुंनांगोन। बैसागुनि आगु सान बैसागनि 1 अक्ट' बेखौ जोङो बुङो। बेनिफ्राय जोंनि माहारि बर' माहारिया 1 अक्ट'निफ्राय लानानै सानसेनि बे थासारिसिम बे सानसिम जोङो फालियोमोन गोदोनि समाव। नाथाय फैयै फैयै फैनानै जों सानथाम आरो सानब्रैनि गेजेराव बैसागुखौ फालियो। आरो जोङो बुंनांगोन बे बैसाग दाननिफ्रायनो जोंनि दाउसिन दाउला बिफांनि रानहाबनाय जिउफोरा गोदान जिउ मोनो होननानै जोङो मिजिं थियो। जोङो बेयाव बैसागु बोथोराव जोङो सिगाङाव एसे जानला मोनला जोङो साननो हास्लाबैयाव जोङो मानि बैसागुखौ फालिबोफ्लांबाय। नाथाय दिनैनि समाव जोंनि गेदेर जोहोलाव गिदिर दैदेनगिरिफोरा साननायनि गेजेरजों मोनसे आदर्श आरो सानस्रिनि गेजेरजों बैसागु बोथोराव जोङो माबायदि मेथाइ खननांगौ, माबायदि गाननांगौ, माबायदि जोमनांगौ, नैबे थासारिया मोनसे। मोजां आदर्श गोनां बे बुब्लियाव बेरखांफैबाय आरो बे बैसागु बोथोरनि गेजेरजोंनो जोंनि हारिनि गाननाय जोमनाय मोसानाय रंजानाय मुसुरनाय बेखौ सारा बुहुम नाङैनो सारा हादोर नाङैनो जोङो मोनसे माने मिन्थिहोनो जों खाबुखौ मोनदों। बेखिनिखौनो आङो बुंबाय। आथिखालाव नैबे ओनसोलाव गुबुन गुबुन गामिफ्रा बेबायदि रंजालि बैसागोखौ माने आब्रुथियै दिनैनि बायदि फालिनायखौ नुनो मोना, नाथाय खायसे गामिफोराव दासिमबो माने बेबायदि रंजालि बैसागोखौ फालिनाय नुनो मोना। दा बिथांमोनखौ नोंथाङा मा खावलायो? गुबुन दिनै नैबे भावरागुरि गामियाव फालिनाय बायदि आं बेखौनो खावलायनो लुगैयो। गुबुन गुबुन ओनसोल एबा गामिफ्राव दिनैहाय नंगौ बबेबा बबेबा गामियाव दिनैसिम दाबो बैसागुनि रंजाथाइ फालिथाया सिरि मोनाखै। जोङो बेखायनो खावलायदों बेखौ दैदेनलांनांगौआ जायफोर गामियाव बैसागु रंजाथाइ फोरबोआ रंजानाय जायाखै बैनि गामिनि लेखा गोरों एबा लाइमोन सेंग्रा सिख्ला जेखि जाया मानि थासारियाव थाग्रा जोंनि बर' माहारिया रंजानांगौ होननानै आं सानो। खुलुमबाय। जोंनि बे ससियेल मिडिया नायगिरि लोगोसे ससियेल मिडियानि बिथांमोनखौ आङो गिबियावनो नैबे देग्लायनि रंजालि बैसागु बे गोदान बोसोरनि गाहाम हामलायथिखौ जासिहरनाय जाबाय। दिनै जोंनि खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय भावरागुरि गामिनि सिङाव थानाय जोङो लाइमोन स्पर्टिं क्लाब, बे लाइमोन स्पर्टिं क्लाबाव थांखि खालामनानै देग्लायनि बे रंजालि बैसागुजों लोगोसे लांदां बैसागु जोङो खुंनाय जादों। जोंनि बे बैसागु खुंनाया दिनै थामथि खेबाव आगान सुरबाय। बे आगान सुरनायनि गेजेरजों जोङो बैसाग दाननि 5 अक्ट' दिनैनि बे अक्ट'आव जोङो लानाय जादों। फुंनिफ्रायनो जागायनानै जोङो गोबां खेला माखासे लानाय जादोंमोन, जेरै जोङो उन्दैफोरखौ दाउला सौलायनाय खेला, थालिर गाखोलायनाय खेला, बिदिनो जोङो दुरुं बोलायनाय खेला, जायफोर खेलाया जोंनि बर' हारिनि दोरोङारि खेला बा जायखौ जों ट्रेडिसनेल गेम्स होननानै जों बुङो, दा बैफोरबायदि खेलाखौ जोङो लानाय जादों। बेनि गेजेरजों जोङो बेखौनो आं बुंनो सानो जे गुबुन बोसोराव खुंनो हायाखैब्लाबो देग्लाय जोङो थामथि खेबाव आगान सुरनाय हिसाबै जोंनि बे बर' माहारि हिसाबै जोंनि गामियाबो दिनै बे रंजालि बैसागुखौ लोब्बा लानानै गासै बर' जाथि बा बर' हारिनि गेजेराव गावनि हारिमु आरो राव हारिमु गेलेनाय खेला बेफोरखौ जोङो जौगाखांहोलांनांगौनि थांखिजों दिनै जोंबो बे हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसे दा नैबे समाव जोङो माखासे मोसानाय बादायलायनाय जादों। बेवहाय जोङो ट्रेडिसनेल गानग्रा जोमग्रा गाननानै ट्रेडिसनेल माखासे गानजों बा बैसागुनि रंजानाय बोथोराव रंजानाय गानजों जोङो मोसानाय मुसुरनाय बेफोरखौ बादायलायनाय हिसाबै जों लानाय जादों। दा जोङो बेखिनिखौ नैबे हाबाफारिनि गेजेरजों लानाय जादों। दा जोङो नैबे हाबाफारिखौ जोङो मोजाङै मोजां खुंफुंलांनो हाबाय आरो खुंफुंलांनायाव जों बयबो जों क्लाबजों लोगोसे जोंनि भावरागुरि लाइमोन स्पर्टिं क्लाबजों लोगोसे साफ्रोमबो गामिनि दैदेनगिरि लोगोसे दानि सोलिफु दैदेनगिरि सिगांनि सोलिफु दैदेनगिरि सिगांनि सोलिलांनाय दैदेनगिरि बिथांमोनखौबो जोङो साबायखर होबाय। आरो जोबनायाव बयनिसिमबो बा जोंनि बे ससियेल मिडियाखौ नायग्रा बिथांमोननिसिम आं बयनिसिमबो साबायखर बावनानै आं बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोननि बे मिडियाखौ नायगिरि गासै रायजो राजाफोरनिसिम बेलासि समनि लोगोसे गोदान बोसोर बैसागुनि गोजोन हामलायनाय अननाय सिबिनाय जासिहरबाय। दा जोङो बेखौनो नोजोर बोयोदि जोङो मोनसे गोदान बोसोरनि थामथि खेब रंजालि फोरबो फालिनाय बेखौ जोङो गामिनि माखासे खौसेथिखौ नोजोर बोनानै साफ्रोमबो गथ' गथाय आइ आफा बोराइ बेन्थु अनलायनाय गोरोबलायनाय बेखौ नोजोर बोनानै जोङो बेखिनि हाबाफारिखौ लानाय जादों आरोखि। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांबेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांबिलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D signboard, 2D signboard, acrylic trophy, ACP panel, name plates, retro, reflective signboard, neon signboard फोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो engraving service, acrylic letter cutting, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइएम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।